गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै आङो हरिसिंगा थेफाकाट फंबाय निपुन बर' फंबाय निपुन बर'आ एयार फर्सआव जब मावो। बेनिफ्राय दिनैनि लाइमोन फंबायमोननि थाखाय एयार फर्सआव माबायदि जब मोननो हायो, फंबाया माबायदि मोननाय, फंबायनिफ्रायनो जों मोनथिनानै लानो। मानो होनोब्ला बेफोर बाथ्राखौ मोनथिनांगौ गोनांथिथार। मानो होनोब्ला एयार फर्सआव बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दङ, गोबां जायगायावनो दं। दाखालि बावैबो चिराङाव सासे लोगो मोन्दोंमोन एयार फर्सआव जब मावनाय 17-18 बोसोर जानाय। बेफोरबायदिनो दिनै फंबायनिफ्राय माखासे जोंनि लाइमोन सेंग्राफोरनि थाखाय गोनांथि, जाहाथे फंबायनि किसु बाथ्राखौ मोनथिनानै एयार फर्सआव गोसो जायो, माबायदि मोननो हायो, आं बेखौ फंबायनिफ्राय मोनथिनो लुबैदों आरो। फंबाय नोङो ओरैनो मा फरायनानै एयार फर्सआव जब मोननाय? खुलुमबाय बयनिसिमबो, आदा जेम्सनि चेनेलखौ नायगिरिफोरनिसिम, ओमफ्राय आरो मागो दमासिनिबो बयनिखौबो हामलायनाय थाबाय। थेंक इउ फंबाय। आङोथ' खमसे मेट्रिकखौथ' नैबे हरिसिंगा हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायोमोन। बेयाव आं जेनेबा फरायनायाव एसेबांबो बांद्राय मोजां नङामोन, खमसे खम 60+ % दंमोन आरो फार्स्ट डिभिजनखौ मोन्दोंमोन। ओमफ्राय क्लास 10आव बिनि उनाव मेट्रिकखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव उदालगुरि कलेजाव फरायदोंमोन आरो बेयाव साइन्स लानानै फरायदोंमोन। बेयावबो खमसे खम 60+ % दंमोन आंना। ओमफ्राय बिदिनो नटिफिकेसन फैबाय थायो, बा मा होनगोन एडभार्टाइजमेन्ट फैबाय थायो एयारफर्सनि थाखाय। मा होनना बुंगोन बेखौ, 6 मान्थआव खनसे फैयो आरो। 6 मान्थआव? औ, बेयो अनलाइनबो जायो, ओमफ्राय अपेन रिलिबो ओंखारो बेयाव एयारफर्सआव। औ, एयारफर्सआव। ओमफ्राय बेखौ खमसे खम बेयावथ' होनाय थायो, मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव 50+% जानांगौ होननानै। बाट एसे बुरजा जायोबा मोजां आरो। मानो होनना बुङोबा नों एप्लाइखौ खालामनो हागोन 50%नि उनाव, खिन्थु सिलेक्सननि टाइमाव एसे गोब्राब जायो मोननो। बेनिखायनो मेक्सिमाम मानसिफ्रानो खमसे खम 60+ बा 70+ बिदि जाबा मोजां आरो। ओमफ्राय बे एग्जामखौ बेयाव मोनजोबो माबाफोराव, जेनेबा इउटुबफोराव नायबाबो मोनथिगोन नोङो, जेनेबा कुइसनफोरा माबायदि फैयो, माबायदि फैयो दिनैनि दिनाव। बाट दानि जुगावथ' आरो माबा जाबायना, मा होनना बुंगोन बेखौ, अग्निबिर फैबाय। एसे बेनिफ्राय नों हायार सेकेन्डारि पासमोन? औ, हायार सेकेन्डारि पासमोन। बेनिफ्राय खारनाया बबाव जादोंमोन बे माबाया जरहाटआव जादोंमोन। जरहाटआव? औ। फार्स्टआव एग्जाम जादोंमोन नामा? फार्स्टआव एग्जाम जादोंमोन। अनलाइन एप्लाइ खालामबाय ना अपेन रिलिमोन? आंना अपेन रिलिमोन। अपेन रिलि? औ, अपेन रिलियावनो एग्जामसो जाग्रोखायो? आं एग्जाम जाग्रोखायो। एग्जामा बबाव जादोंमोन? एग्जामा जरहाटआवनो जादोंमोन। फार्स्टआव रिटेन टेस्ट जाग्रोयो। रिटेन टेस्ट जाखांनायनि उनाव सानसेयावनो बिराद गोलाव प्रसेस जायो आरो बेयो। फार्स्टआव रिटेन टेस्ट जाबाय, रिटेन टेस्टआव दसे उनावनो बेनि रिजाल्ट मोनगोन। दसे उनावनो? औ, दसे उनाव। खमसे खम बेसेबां मार्कनिमोन? बेयो 100 मार्क्सनिमोन। टिक मार्कल'खामोन? औ, गासैबो। बाट बेखौ नोंखौ खिन्थाया, नों बेसेबां मार्क्स मोनदों मादों बेखौ खिन्थाया। उमुगा पास जाबाय? औ, जायफोरा क्वालिफाइ जाबाय बेखौ नेक्स्ट स्टेपाव लाङो आरो। नेक्स्ट स्टेपआ जाबाय एडेप्टेबिलिटि टेस्ट होनना बुङो। बेयाव साइक'लजिखौ नायो आरो। साइक'लजिखौ नायो? ओमफ्राय साइक'लजि नायखांनायनि उनाव? औ, साइक'लजियाबो बेबो रिटेन टेस्ट बायदियानो जायो। बेयाव साइक'लजि टेस्टआव कुइसना माबायदि थायो, जेनेबा बेयाव नोंहा डाइरेक्ट कारेक्ट एन्सार बिदि थाया, थारमाने नोंनि गोसोखौ नायो आरो माबायदि। जेनेबा बेयाव मा होनना बुङोबा, जेनेबा एगजामपोल मोनसे लाबाय आरो ना, नों लामाजों थांबाय थानाय समाव लामाजों मासे जिबौआ थांबाय थादों आरो ना, बेखौ नोङो होखारगोन ना दसे नेथ'गोन ना बुथारगोन ना मा खालामगोन? बेयाव खुनु राइट एन्सारबो थाया, रं एन्सारबो थाया, बाट नोंनि गोसोखौ नायगोन बे माबायदि आरो। जेनेबा बिदि साइक'लजि टेस्ट खालामो। बेयाव क्वालिफाइ जाखांनायनि उनाव ग्रुप डिसकासन जायो। आरोबाव खमसे खम ग्रुप बानायना होयो, 10 जन बिदि ग्रुप बानायना होयो आरो। बेयाव नोंनो मोनसे पेज होगोन, बेयाव माबा मोनसे लिरनाय थागोन आरो। बेखौ 5 मिनिट्सनि गेजेराव फरायनानै लानांगौ। ओमफ्राय बिनि उनाव बिनि सोमोन्दै गासैबो डिसकासन खालामनानै, इंलिसाव डिसकासन खालामनानै देखायनांगौ आरो। गासैबो आरोना ग्रुपआव माबा मोनसे होसिगोन। बेनिफ्राय आरोबाव बिनि उनाव नेक्स्ट मेडिकेलनि डेट होयो। बेयाव क्वालिफाइ जाखांबा मेडिकेलनि डेट होयो। मेडिकेल खमसे खम 1 मान्थ नङाबा 2 मान्थनि उनाव जायो आरो। रानिंआ 1.5 आर्मिनि बायदि जायो। लास्टआवसो नामा? बे मेडिकेलनि सिगाङाव। बेखौ बुंनो बावदों। मेडिकेलनि सिगाङाव जायो रानिंआ। बेयाव 1.6 किल'मिटार आर्मिनि बायदियानो, उइदिन 16 मिटार, उइदिन 5 मिनिट 40 सेकेन्ड। ओमफ्राय 10 चिनआप, ओमफ्राय 20 पुसआप, ओमफ्राय 20 सिटआप। बेफोर सेम, बेनिफ्राय जास्ट माबाफोरा एसे आलादा। टेलेन्टखौ नायो आरो ना, स्टार्टिंआवनो टेलेन्टखौ नायो।
गोबां बाथ्रा मोनथिनानै मोनबाय एयारफोर्सआव माने माबायदि बेनिफ्राय माने बेनि बयगा एजआ एज लिमिटआ जाहैबाय आर्मि बायदि आर्मिनि साय एसे खमसे खम एज लिमिट 16.5 निफ्राय 21 नि गेजेराव आरो जयनिं टाइमाव लागै मेक्सिमामा 21 इयार्स आरो माने 16 हाफनिफ्रायनो औ 16 हाफनिफ्राय आर्मियाव माने 17 हाफ औ आर्मियाव 17 हाफ एयारफोर्सआव खमसे खम 16 हाफ फोरनिफ्रायनो 21 सिम आरो नों अब्ला बेसेबां बोसोर जादोंमोन आंथ' जादोंमोन 20 जादोंमोन 20 जादोंमोन औ जेबो नङा माने रेलिनि टाइमावथ' जेनेबा 18 फोर जाहैदोंमोन ओमफ्राय जयनिंनि टाइमाव खमसे खम 20 प्लास जादों आरोना बेनिफ्राय फार्स्ट टाइम एयारफोर्सआव बेफोरबायदि होखादों माने फार्स्ट माने खेबसेनो मोनदों औ खेबसेनो मोनदों आं आर्मिफोराव ट्राइ खालामदोंमोन बेनि आगोलाव आर्मियाव खनसे ट्राइ खालामदोंमोन बाट आं रानिंआव कमप्लिट खालामनो हायासै मानो होनोब्ला आर्मियावथ' माने ओरैबायदि मानसि बुरजा जायोना रानिंआव ओंखायनो माने उनाव मोननायखाय आं माने कमप्लिट खालामनो हायासैमोन आरो माने टेकनिकेलाव हागौमोन खोमा टेकनिकेलाव हागौमोनदां खिन्थु आङो टेकनिकेलाव होआसैमोन ना जिडिआव होबाय स्टुडेन्ट टेकनिकेलाव खारनांगौमोन ना सिगनेलाव खम जायोमोन बै समाव गोबां खम जायोमोन बे समाव खममोन औ टेकनिकेलि बहुत खममोन साइन्सनि स्टुडेन्ट बहुत खम थायोमोन होमबाबो मोनसे आं माने जिडिआव माने एसे इन्ट्रेस्ट दंमोन ओंखायनो होदोंमोन आरो एयारफोर्सआवथ' गोबां खम जायो मानसिफोरा एयारफोर्सआव बहुत खम जायो मानसिफोरा बहुत खम जायोना कम्पेरिजन टु आर्मि माने एयारफोर्सआव बहुत खम जायो मानो होनबा बेवहाय रिटेन टेस्टनिफ्राय लानानै बायदिसिना माने गोमालांगासिनो थायोना लास्ट खमथार जायो आरोना लास्ट बहुत खम जायो माने बांसिन माने मेक्सिमाम माने नोंनो इंलिशखौ हाथारनांगोन आरो न' एयारफोर्सआव इंलिशखौ बुंनो हानांगोन आरो बास बेनो आरो ओमफ्राय लास्टआव माने लाकबो नांगोन देलाय ओमफ्राय प्लास मेहनतबो नांगोन औ ओमफ्राय बिदि लास्टआव सिलेक्शन प्रसेस जायोना लास्टआव माने बहुत खम जालाङो आरो सिलेक्शन लास्टआव खिन्थु मोजां प्रसेसआथ' जोबोर मोजां लासै माने टेलेन्टखौसो बासि लासै लाङो नालाय खारनायावबो खम जाहैबाय औ जोबोर मोजां मोनबाय दिनै बेखिनि बाथ्राखौ फंबायमोन दिनै खोनानो मोनबाय नोंसोरो आंनि फंबायनिफ्राय एयारफोर्सआव फंबाया माबायदि जब मोननाय आसा खालामो फैनो गोनां समाव फंबायमोना बेफोरबायदि नाजायो मानो होनोब्ला जोंनि गेजेरावबो गोबां दङ एयारफोर्सआव जब मावनाय आरो जोबोर मोजां खोनायो उमुगा एयारफोर्सआव जब मावदों माने एसे मोजां खोनायो आरो ओरैबायदि मोजां स्टुडेन्ट बायदिसो जबानो ना माने मा होनना बुंगोन एनरल जाखांनायनि उनावबो माने बेयाव बहुत मोजां आरोना बेसेबां जेनेबा डिउटिफोरा बिदि जाबाय थाया माने फिक्स टाइम दङ खमसे खम 7:30 निफ्राय 2:30 सिमल'सो बे अफिसाव थांनानै फैनाय बेबायदि खामानि आरो बेनिफ्राय ओरैबायदि आलादा नुखायो नोंसोरखौ मोजां नुयो जोंनि बायदि इसिबां खस्थ'बो खालामनो गोनां गैया आं सानो आरो जोंनि बर' गथ'फोराबो जायफोरा साइन्सआव फरायनाय गथ'फोर मोजां पार्सेन्ट लानानै दोङो गथ'फोरा नाजानांगौ माने खम नाजानायखौ नुयो जोंनि बर' मानसिफोरा माने बारा बेफोरखौ पात्ता लाया माने बेफोरखौ जुदि बारा एसे गुरुत्थ' होयोबा माने एसेबां सिलेक्सना एसेबांबो टाफ नङा जेनेबा मोजां गोसो होयोबा बेयाव हाबनो हायो आरो बारा मोनथिया थारमाने बर'फोरा बेनि सोमोन्दै एसे माबा लानांगौ आरो बेनि सोमोन्दै मोनथिनानै लानाया गाहाम आरो नागिरनांगौ जोंनिया माने डिफेन्स होननानै सोरबा एयारफोर्सबाबो थाङा बायदिसिना थाङा नाथाय थांनांगौ आरो आं थांनांगौ सानो माने मोजां बेफोर सेन्ट्रेलनि जब आरो गोबां नों दिनै 16 हाफनिफ्रायनो नोङो एयारफोर्सआव जब मोनोब्ला न' आरो मा नांगौ बास 12 पास जानांगौ 12 पास जानांगौ अब्ला लाइफआनो कमप्लिट साक्सेसखा स्टार्टिंनिफ्रायनो बेनिखायनो आं सानो जोंनि बर' हारिनि उन्दै उन्दै फंबायमोना एयारफोर्सफोरावबो निजा फंबायमोन बायदि नाजानानै जाहाथे मोनलाङो बर' हारिया जाहाथे मोजां जायो आं बेखौसो सानो फंबाय नों मा बुंनो सानो फंबाय आंबो बिदिनो सानो बर'फोरा माने गोबाङानो बेफोरखौ बारा पात्ता लाया बेलेग खामानिफोराव गुरुत्थ' होयो जाहाथे बेफोर खामानियाव एसे गुरुत्थ' होनानै मोजाङै थांनो हायो बेफोराव बहुत मोजां माने दा जेनेबा बहुतानो मोनथिया एसे माने पात्ता लाबाय थानांगौ आरो जेनेबा माला अबे समाव मा रिक्रुटमेन्ट फैयो मा फैया बेफोरखौ मोनथिनानै एप्लाइ खालामनांगौ आरो अब्ला फंबाय थेंक इउ गोबां बाथ्रा मोनथिहोनायनि थाखाय बेनिफ्राय गोदान बोसोरबो जाबाय बेनिफ्राय मागोबो जाबाय जों लोगो मोनलायबाय फंबाया खिन्थु दाख्लैसो फैना थांथारदोंमोन दे डिसेम्बरावसो आंनो जुथा लाबोलायदोंमोन फंबाया आग्रानिफ्राय दा पस्टिंआ आग्रायाव ना आंनो फंबाया 8,000नि जुथा लाबोदो आग्रानिफ्राय बेनिफ्राय दिनै आरो फैबोबाय माने थांनानै खैदिन थाहैखो आङो मास मोननै थाहैदों मास मोननै जादों माने नभेम्बर लास्टआव थांबाय बेनिफ्राय जानुवारियाव न'आव फैफिनलायबाय बेसेबां लाक्कि अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द